नै कफिया बान्दा कफि ओरैबायदि थोबदों। हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल। खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननिसिम दासान्दि भिडिअखौनो थाब लाबाय थानो हायाखै आरोना दहायसो आङो 8 डेजनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग भिडिअ आपल'ड होलायबाय आङो। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। आं सानो आरोना माने बे कन्टेन्ट मोनसेखौ आं बिसिबां लाबोबाय थानो, जेन'बा दासान्दिथ' जेरावबो बायरावबो थांनाय जायाखै, बेरायनायफोर जेन'बा टाउनफ्रावनो थांनाय जाखायाखै दासान्दि, न'आवनो दंथ'यो आरोना बर्थमान। ओंखायनो आङो कन्टेन्ट मोनसेखौ बिसिबां लाबोबाय थानो साननानैहाय आङो जेबो भिडिअसफोर लाबोथ'वाखैमोन नोंथांमोननिसिम। साफा सानै मानसि होनहरदों आरो आंखौ थाब लाबोबाय थानो नाजा भिडिअखौहाय। दे आङो थाब लाबोबाय थानो नाजागोन भिडिअखौ। आरो दासान्दि आंना भिडिअआबो माने भिउस फैया जागासिनो आरोना, आरो साबस्क्राइबाराबो बाराया जागासिनो। नोंथांमोनासो नायनो बरिं मोनो ना मायो बेखौथ' आं मिथिला, बाट थेवबो आं ट्राइ खालामगोन नोंथांमोननिसिम भिडिअखौहाय मोजां लाबोबाय थानो आरो थाब भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आङो नोंथांमोननिसिम। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आरो दाथ' आंना साबस्क्राइबारा 3K जाथारनोसै। अननानै थाब 3K खालामना होदो लोगोफोर, आरो हायोबा 3Kनि बाराखौनो खालामना होबावो आरोना। आङो नोंथांमोननिसिम बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। दा बिदिब्ला दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो नोंथांमोननिसिम। आङो दा बाथिपारायाव थांनो नागिरदों आरोना। मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा जोङो बैग्रि लायनो नागिरदों फोराननो थाखाय। ओमफ्राय दाना एसे बेसे बुरजा मोनबोयो, दङबाथ' बुरजा मोनबोगोन, गैयाबाथ' ओरैनो जानो आन्थाल' मोनबोगोन। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ जोबजासे आंबो देखायलांबाय थानोसै। थ'दो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जोङो दा बाथिपारायाव थांनो नागिरदों। बैग्रि दङ नालाय बिसिनि खाथियावहाय, गौरां दै खाथिना, गौरां दै खाथि जायो नालाय। ओमफ्राय बैग्रिया जि गोथावखा, गेस्रेम गोदैथारना। दाखालि लाबोदोंमोन बिसोर, ओंखायनो आं मादैमोनखौ लेंफिनबाय आरोना, थ'दो बैग्रि लायनोसै, बुरजा लाना फैखानोसै, ओमफ्राय फोराननानैहाय उनाव आसार बानायनोसै होननानैहाय। दा जों बेखौनो लायनो थांनो नागिरदों बैग्रि। जेबोथ' खामानि गैखाया हो, दाना फिथाइयानो गैयालायनो। औ दै खाथियावसो। ओमफ्राय दाखालिफोरथ' बुरजा दंमोन, ओमफ्राय दासो दंना गैला मिथिला। दङबा मोनबोगोन बुरजा, गैयाबा थाइबा थाइनै जानो आन्था प्लास्टिकआव मोनबोगोन। मना लालायलायनो मा लादों नों? बैग्रिसोनो मना लादों। टट'बो गैया। ए गारि लायबावसो जोंना गारिया सफैबाय। सिगांसो गाखोयोलै। गाखोग्रा नुखायो नोंखौ। आसि बिमाया नायजाखाया बेनाथ'। आखाइनिखौ देखायलाय, आखाइनिखौ नायनो नायासै। सोरनावबा बिदि दङना गैयालै लोगोफोर, कमेन्टआव खोन्थाहरलाय। फ्राव गारि गाज्रि जानाय नांगौबा नेबाव लांफैनो हागोन उराय होनो थाखाय खनसेनो गाज्रि जोबखा नालाय। जयपुर एरियायाव गुसुथार दिनै, मैयाजों दिनैजों बिराद गुसु जादों। दानो बेमारि नुदों नोंखौ। बारा मोनबाय। हाबलांसै जोंहा। बेखौ दा गाखोहो एबारनिफ्राय आबौ, बाखिल' गाखोयो बियो। बबेनिफ्राय बबेसिम बाखि गाखोनानै फैया नों? माबानिफ्राय नाराबारिनिफ्राय बाजारसिम। ओरै थांसै सिङावहाय थाबायलांनानै ससे।
खाथिखासो बे थावा दां बैग्रिया नैबे नैबे थावा दां नैबेयो बे थावा दां सिरिनाय दङ नै दरलेनि अमाया हाबानि अमा मानिखा केमेरामेननि अमा हाबाया माला जागोनथाय ओमफ्राय हौवाखौनो मोनाखै सोरबाफोर दङबा एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदे आसिया थम्बस खिन्थु बेना बेजों मिलायनायसो नांगौ आसि थम्बस नांगौ गोलाव गोलावखौ नाङा हाबानियाव फैनाय बायदि मोनखायो जंगलबारि मोनफैखायो टाउन गिबिनि लामाखौनो माबायदि मोनो खान्थाल लांफानानैसो एसे स्रां जाबाय दे बेखौनो मेसिनाव हादोंमोन ना फिसा गिदिर खान्थाल बिफां दंमोन बेलायदिनो दां हाग्रा बारिखा लामाया बानलुआ नै जि साइज नुदों बिबार बायदि बानलु थफा गोसा जाथारो बिदि बानलुआ बिलाया उन्दुनानै दंमोन जों फैनाय लोगो लोगो सिखारबाय दियाना नोंखौसो नायदों दियाना ए दासो नुदों केमेराखौ दासो नुदों दियाना हाफां फां जाथारबाय गावदांदांनो आङो बेनि जन्म जाजेननायनि फार्स्ट भिडिअखौ आं होखादोंमोन सिगाङावहाय ओमफ्राय नै दा माबायदि देरखो आयौ जि थाब देरबाय गावदांदां जाथारबाय दे उच्चा होनदो ए थाम्फैया गथ'आ दियाना ए नै मना लानानै फैखाबाय वासुं बारि जोबखा सारिगिदिं वासुं बेफोर अमाफ्रा सोरनि खयथा दं माथाम आरो नै मानै माबा नै कफिया बान्दा कफि ओरैबायदि थोबदों फान्थाव बान्दा कफि ओमफ्राय फान्थाव बानलु बागानजोब नैबेना गौरां दैया नैबेनो गौरां दैया दैबाना माने बिदिनो अखा हानाय बोथोराव बिराद अखा हाबाथाय बिराद दै लोमो बियो मा बै न' बायदि बानायदों बैलाय बैयो ए ना साग्राफोर उन्दुयोनो बै न'आव फिसा सायाव नै गिदिरथार बुरजा मोनलांगोनदांहाय खानाया साबसिन नङा होमबा गाहायावनो दङ नै खायदो खानोसै र' बिदि गोथांखौबो खानि र' गोथाङाबो बिराद गोदै बांद्राय गोथांद्राय नङा आरो एसे बिदिनो मोनफ्रामनाय गोदैथार ओमफ्राय आंनि खर'आव नांगोन बोरैबा थलथबनो नै जा गोथावनो जा गिदिर होननाया माबायदि नों गसंनानै खालाय हनै गसंनानै खाबा मेल्ला मोनगोन हनै गावनि खिथियावनो दङ गोथाङानो गोदै आं गोदैखौनो जाबाय माबाखौ गोथांखौ बैग्रि सिखाव नुखायो मानसिखौनो नायबानो उथिं नै बेयाव गोमोन दं बे खानो रोङाखै नै भिडिअखौ मानसिया दहायनिफ्रायनो हमगासिनो ओरैबायदि लादों सिरियासनो खहे जालायनाय ओमफ्राय केमेरायानो अन नङा
थाखोनि र' आं गोजौआव बारनायफोर बायदिसो मोनलायलांबाय आङो saya kan mendeng nanya lain dan gue kalau jalan film aja ini malah dikarang gemuban mana ada nih kalau harus kita jalan जोङो दा न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय बैग्रिखौथ' बिराद बुरजा खननो सानदोंमोन आरोना माने हाननो सानदोंमोन फोराननो थाखाय खावसे जानो खावसे फोराननो बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय बांद्रायबो मोनजोबनाय गैया अबेबा मोनफ्रामनाय दङ ओमफ्राय बारा बुरजा हाननो हायासै मालाबा लांफैफिनसै बिदि साननानै दा जोङो ओरैनो एसेल' लाबाय आरोना जानो आन्थाल' लाबाय फोराननायखौ मालाबा लांफैफिननोसै ओमफ्राय दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दासान्दि आङो भिडिअखौबो थाब थाब होनाय जायाखै आरो भिउसआबो फैया जागासिनो दा बिदिबा दिनैनि भिडिअआ बेनोसै